लोगोफोर नोंथांमोनहा थाम्बनेइलाव नुबाय जानो हागौ दि आं मा होनदों आरो नोंथांमोना थाम्बनेइलाव जुदि नुवाखैब्लाबो अब्लाबो नैबेवहाय आं दा नोंथांमोना जानाखि नायगासिनो दङ बाहाय टेक्स्टआव नोंथांमोना नुनो मोनबाय जे मा लिरनाय दङ नोंसोरनि थाखायनो बर' रावा थैनांसिगोन। दा बेनि सायावनो आं इज्रित गासे बुंनो आखायाव लानाय जादों। बुंनायनि जाहोनबो दङ नोंथांमोना बाहाय गुबुन गुबुन दिननि बादि गुबुन गुबुन भिडिअफोराव नुनाय बायदि आंनिफ्राय बे बाराव माबा मोनसे नलेजेबोल भिडिअ नोंथांमोनहा नुनो मोननाय जानाय नङा एबा अदेबानि एग्जामनि थाखाय जेबो प्रिपेरेसन कुइसन बाहाय होनाय जानाय नङा। दा बाहाय आङो बे खोथाखौ लानानैसो आं नोंथांमोननि सिगाङाव बाहाय सावरायनो नागिरदों जे नोंथांमोनहाबो खोनानानै जाहाथे बयबो सांग्रां जायो आरो जाहाथे जों बयबो बैसोर बायदि मानसिफोरखौ एसेब्लाबो माबा मोनसे बुंनानैब्लाबो जोङो एसेब्लाबो लाजि फोनांनो हानाय जायो। दा अब्ला बिनि सिगां नोंथांमोननो आं मोनसे सल' बादि बाथ्रा खिन्थानो आखायाव लानाय जादों। नाथाय सल' नङा, बेयो 2 साननैसो सिगाङावसो जानाय जाथाय। दा अब्ला मा बे बाथ्रायालाय बेखौ आं नोंथांमोननो खिन्थानानै होग्रो दिनि। थांनाय आं सनिबारखालि बेंकआव थांदोंमोन, मोनसे आंनि बेंकआव SBI बेंकआव। दा बे बेंकआव थांनाय समाव आङो फैसा डिप'जिट खालामनो थांदोंमोन। फैसा डिप'जिट खालामनो थांनाय समाव दानिया बाहाय सासे बर' आइजोआ मानसिया गामिनिफ्राय फैनाय जानो हागौ, गामि गफानि मानसि बियो मोनसे मा होनो KYC कमप्लेननि थाखाय एकाउन्टेन्टनाव थांनो फैदोंमोन। दा बेयाव एकाउन्टेन्टनाव सोंदोंमोन, एकाउन्टेन्टआ बुंदोंमोन आरोखि नोंनो KYCनि थाखाय एप्लिकेसन होग्रोनांगोन, बेनिफ्राय फर्म फिलआप खालामनानै साबमिट खालामगोन, लोगोसे नोंथांनि एकाउन्टआ रेगुलार जाफिनगोन। दा बेखौ बुंनायाव हिन्जावा होनदोंमोन जे फावसायनानै फैफिननानै एप्लिकेसनखौ माजों होगोन बेखौ गोनो गोथो जादोंमोन बियो। बे समाव बुंदोंमोन बियो बर' रावजों लिरबानो जागोन नामा होननानै बुंदोंमोन। नाथाय साखाथियाव थानाय सासे बेबो बर'आनो, नाथाय हौवा मानसि, गोजौ सेंग्रांग्रां मानसिया, नुनायाव स्टेन्डार्ड, आंनि साखाथियावनो दंफायोमोन बेबो। बे बुंबाय बे बर'जों मानो होनांगौ, इंराजिजों लिरनानै हो होनबाय। नाथाय बिथां जायनाखि आइजो बियो नुनायाव इंराजि रोङा, बर'खौनो बे बर'जों जायनि थाखाय होनो नागिरदों एबा बर'खौ गावनि आंगो होननानै होनो नागिरदों। नाथाय बे मानसिया बुंबाय बर'खौ नेग्लेक्ट खालामनानै बर'जों मानो होनांगौ, इंराजिजों मानो होबानो जायो होननानै बुंदों। नाथाय लोगो लोगो हिन्जावा होनदों आं इंराजि रोङा, आयौ आं मारै इंराजि रोंनांगौ, इंराजि रोङा होननानै बुंदों। नाथाय लोगो लोगोनो बिनि खोथाखौ खोनानानैनो एकाउन्टेन्टआ बुंहरदों मा बर' मा हारसा, बर'जोंनो होजायो, एकाउन्टेन्टआबो बर'जोंनो होजायो, अल वार्ल्ड होजायो, दुनियावनो बर' सोलिजोबसै, मा बर'जों जायलायलायो बेलाय होननानै बुंबाय। ओमफ्राय लोगो लोगो अब्ला बै हौवा मानसिया जोंनि साखाथिनिफ्राय लासै मालाबानो दावथ्रोदलांबाय, लोगो लोगो एकाउन्टेन्टजों बिदि बुंहरफिनजानानै। अब्ला दा बै मानसिखौल' आं बाहाय टारगेट खालामनानै बुंनो आखायाव लायाखै। दा बैबादि जानाखि सुबुंफोर जोंनि समाजाव दङ बिथांमोनखौसो आं बुंदों जे नोंसोरबादिनि थाखायनो जोंनि बर' रावा सानसे समाव थैलांसिगोन। नाथाय नोंथांमोना साननानै नायनांगोन, बिसोरो साननानै नायनांगोन जे बर' रावनि थाखायनो आथिखालाव जोंनि जोहोलावजोफोरा एबा सा 17 सोद्रोमाफोरा बर' हांखोनि थाखायनो थैलांबाय। बर' रावनि थाखायनो ओरैबायदि जोंनिफ्राय जुग जुग बोसोरे हमनानै ला बर' रावनि थाखाय बा बर' हारिनि थाखायनो थैलांगासिनो दङ। अब्ला बर'खौ मानो नेग्लेक्ट खालामखो? नोंथाङा सोर? बेखौसो आं कुइसन खालामनो नागिरदों। नोंथांमोन बादि मानसिया सोर? बर'आव मानो जोनोम मोनखो? बेखौसो आङो कुइसन खालामनो नागिरदों। जुदि नोंथाङा गोसो गैयाब्ला नोंथाङा नोंसोरो दाहो। नाथाय मालाय होनो नागिरनायखौ, मालाय लिरनो नागिरनायखौ, मालाया अनसायनायखौ, मालाया गावनि राव होननानै अनसायनायखौ मा नेग्लेक्ट खालामनो बेलाय? बबेयाव राइट्स दं नोंहा? बेयाव मा दं? सोरनिफ्राय मा थुलुना लानानै बे बाथ्राखौ बुंदों एबा माबे राइट्सखौ लानानै नोङो बेबायदि बादा होनो हादों? बेखौसो आं कुइसन खालामनो नागिरदों। दा बाहाय जाय बिथाङा बुंदोंमोन बेखौ आं मोगा मोगि बुंनो हायाखै। नाथाय नोंगौ थिगैनो दं, सासेखौल' बुंनानै मा जानो। दा भिडिअनि गेजेरजों जायफोरा खोनासंगोन, बेबायदि गोसोनि जायफोर दङ नोंथांमोननि गेजेराव, नोंथांमोनहा एसेबाबो सोलायनांगौखौ आं बुंदों बाहाय। ओंखायनो जाहाथे नोंसोरबादि बेबायदि गोसोनि मानसि दंब्ला बेबायदि आरोबाव फिन जाफिना, बेनि थाखायसो आं नोंथांमोनखौ बाहाय बुंनाय जाबाय भिडिअनि गेजेरजों। आरो आं आसा खालामो जानाखि भिडिअ नायगिरि बिथांमोनहा हारिनि सेन्टिमेन्टफोर दङ, आंनि भिउवार्सफोरा जायफोर नोंथांमोनहाबो बुंनांगोन, नोंथांमोनहाबो नाजानांगोन। बैफोरबायदि मानसिखौ लोगो मोनोब्ला बुंनो नाजानांगोन। आरो जोंनि जानाखि आम्बलाराम शिबराम थैलांनाय एबा बेजों लोगोसे सा 17 थैलांनाय बर' हांखोनि दावरावआव, बेजों लोगोसे बर' हारिनि थांनांगौनि थाखाय थैलांनाय सुजित नार्जारिनिफ्राय जागायजेननानै दिनैसिम साबेसे मुंख्लं जालांखो, बिथांमोननि जिउमाखौ जों मान सनमान होनानैब्लाबो जों बर' हारिखौ थांहोनो बा बर' रावखौ थांहोनो थाखाय जोङो
नाजानांगोन। जि जायगायाव जोंनाव भारतनि लेंगुवेजफोरनि गेजेराव 8 सिडिउलाव हाबनानै जोंनाव अल इन्डिया जों बाहायनो पारमिसन मोनबाय, बे रावखौ जों बाहायनो मोनाब्ला बिथाङा कनस्टिटिउसनाव थांनानै बन्द' खालामहैथों। बर' रावखौ बाहायनो मोना होननानै इंराजिनो लिरनांगौ होननानै बुंनो हायोब्ला कनस्टिटिउसनखौ, इण्डियान कनस्टिटिउसनखौ सिफायहैथों, अब्लासो आं बेखौ मानिगोन। होमब्लाना जों मानिगोन बर' रावजों लिरा, जोंबो लिरा। जुदि इण्डियान कनस्टिटिउसनखौ बिथाङा सिफायहैनो हायोब्ला, 8 सिडिउलखौ सिफायहैनो हायोब्ला जोंबो रावखौ लिरा, बिनो देरहाथों, नांगौबा नोंथाङानो देरहाथों बा नोंनो देरहाथों। नाथाय जुदि हाया, अब्ला नोंथाङा, आं खावलायनो नागिरदों, नोंथाङा जुदि हायाब्ला, बेखौ मावनो हायाब्ला जोंनि बर' रावजों लिरगिरिफ्रा लिरनायखौबो जोंखौ बादा होनोबो मोन्थाय गैया। आरो जुदि बादा हायोब्ला नोङो दिनैनिफ्रायनो बर' गामिनिफ्राय ओंखारलां। नोंथाङा जानाखि बसुमतारी, नार्जारी, ब्रह्म जेखि टाइटेल जाया मानो, रय थय लिरोना, सिं लिरोना, खान लिरो, खान मा लिरो, लिरनानै ला। मा रायलायो बबे जायगायाव थाहै, नाथाय जोंनि बेबादि गोदोनिफ्रायनो थाबोबाय थानाय आबै आबौनि जारिमिनारि जिनिखि जायगा, बेयाव नोंथांमोन बायदि मानसिया बाहाय जायगा गैया। आं बेखौसो बुंनो नागिरदों। आं ओरैबायदि दिउ रागा जोंनानै फैखादों बै समावनो। दाख्लैफोरनो मानसिखौ बेंक नङामोनबा माबा मोनसे मा होनो सरासनस्रा जायगा मोनबा, पाब्लिक प्लेस मोनबा, बे गवामोन, अफिसियेल जायगाखायसो बे जादों। आरो नङाबाथ' मा होनबावगौमोन। ओमफ्राय दा बिसोरबादि मानसिफोरानो मा जायो, जेनेबा जोंनि समाजाव आरो दंबावो गोबाङानो नुयो, जों बाजार बायदिसिनायाव खालामो। सोरबा जोंनि बर' एलेखानि मानसिफोरा, गुबुन गुबुन जाथिफ्रा बर' रायज्लायनो सोलोंबायो, जों बर'नि जा रोङो रायज्लायबायो। अब्लाबो बैसोरबादि मानसिफ्रा मा खालामो, बेजों बै हारसानि राव बा बांगाल मानसिबा बांगालनि रायलायबाय थागोन, बांगालासो उल्था बर' रायलायबाय थागोन। सोर फिसिनो नागिरगासिनो दं? होमबा सोरहा मा नाजागासिनो दं, सोरहा मा खालामगासिनो दं, जों साननानै नायनांगोन। मानो होनबा जोंनि रावखौ मालाबाबो मालाया फोथांनो फैया। जों खालामाबा जोंनि रावखौ मालाबाबो फोथांनो फैया। मानो होनबा जोङो जेसेबांनाखि बुंनानै लाया मानो, जोंनि ओनसोलाव बा भारताव जों बयनिफ्रायबो गोग्लैसोनाय हारियावनो दंगासिनो दङ। जायनि थाखाय जोंनि रावखौ रायलायनांगौ दरखार गैया। दस्राया बाङालिया रायलायनांगौ दरखारानो गैया। जों मानो बाङालिफ्रा बोरै फोथांगोन? बांगाला जोंनि रावखौ रायलायनांगौ दरखार गैया, एसामिसा रायलायनांगौ दरखार गैया। जोंसो बिसोरनिखौ बायद' रायलायजोबनांगौ जायो। अब्ला जोंसो फोथांनांगोन। जों फोथाङाब्ला सोर फोथांनो? आरो बेबायदि फोथांनो नाजाबोसेयावबो बेबादि जोंनि मानसियानो गोदोबो दंमोन, दाबो बेबायदिनो नाख्रुबग्रा दंबावोब्ला बेफोरखौ जों मा खालामनांगौ, बेखौ रायजो राजाया साननांगोन। बेनिखायनो आङो बेयाव भिडिअ खालामनायनि गेजेरजों सुंद'यैबाबो बुंबाय, बारा गोबाव बुंला, बांद्राय बुंबाबो बांद्रायनाय जायो। नोंथांमोनाबो मिथिखागौ, बुजिग्राया मोनसे बाथ्रायावनो बुजिखायो। बिनि थाखायनो नोंथांमोनखौ बे खेबावनो बुंनानै आं नोंथांमोननो बे भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। बाहाय आं जेबो माखासे गुबुन गुबुन भिडिअफोर बादि बाहाय आं माबा मोनसे नोंथांमोननो होनो हायाखैब्लाबो, आं दिनैनि बे बिबुंथि जानाखि बुंदों, रागा जोंनानै जानाखि बुंदों, बेखौनो जादों बायदि साननानै नोंथांमोननि सिगाङाव दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।